जिलु जे जोंहा फाइन आर्ट्स एकाडेमि जे दङ बिथांमोना मोजां मोनसे हाबाफारि लादों जोंनि क'क्राझार ओनसोलनि देरफुबाय थानाय उन्दै हिन्जावसा हौवासाफोरनो क्लासिकेल इन्डियान क्लासिकेल डान्स कथकनि मोनसे वर्कशप बिथांमोना खालामदों लोगोसे आर्टनिबो बिथांमोना मोनसे वर्कशप खालामदों दिनैनो बियो मोनसे जोबनायनि हाबाफारि जोबथा साननि हाबाफारि बिथांमोना लादों प्राइज डिस्ट्रिबिउशननि हाबाफारि वर्कशप खालामखांनानै जे जायफोर माने मोजां फरायसाफोर बेनिफ्राय बारग'नो हादों बे फरायसाफोरखौहाय सार्टिफिकेट होनानै रिवार्ड होनायनि बिथांमोना दिनै हाबाफारि लादों बेयो जोबोद मोजां बाथ्रा जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव दिनैहाय जों बुंगासिनो जों जे जोंनि लाइमोनफ्रा जौ जुवाजों लोब्बा थानाङा जोंनि लाइमोनफ्रा दाफामलु हाबाफारियावहाय लोब्बा थानांगौ दावराव दावसिफोरजों लोब्बा थानाङा जिहेतु जोंनावहाय गोजोना फैफिनबाय सान्थिया फैफिनबाय दा बे नैबे सान्थिनि आबहावायावहाय जोंनि देरफुबाय थानाय उन्दै लाइमोनफोरा जाहाथे कनस्ट्राक्टिभ लाइनाव थांनो हायो आरो क्रिएटिभ लाइनाव थांनो हायो बेनि थाखायनो बे हाबाफारिया माने मोजां मोनसे हाबाफारि जादों जोङो गथ'फोरखौ खालि जौ जुवायाव लोब्बा दाथा होननानै बुंबानो जाया बिथांमोननो मोनसे जोङो प्लेटफर्म होनांगोन प्लेटफर्मा नैबेबायदि प्लेटफर्मनि गेजेरजोंसो जोङो लाइमोनफोरखौहाय दाफामलु हाबाफारियावहाय जरित खालामनानै दोननो हागोन गतिके दिनै जे जोंनि गथ'फ्रा जायखौ मोनामोन गोदोहाय माने क्लासिकेल डेन्सनि एक्सप'जार जोंनि स्पेसियेलि बर' गथ'फ्रा गैयामोन क'क्राझार ओनसोलनि गथ'फ्रा गैयामोन बेबायदि अपरचुनिटिबो गैयामोन जोंनाव क्लासिकेल डेन्स फर्मनि माने एक्सप'जार मोननायनि थाखाय बा ट्रेनिं मोननायनि थाखाय दिनैहाय सोरजिलु एकाडेमिया बे कथक क्लासिकेल डेन्स फर्मनि ट्रेनिं होनायजों लोगोसे बिथांमोननो बेसिक मोनसे नलेजखौ बेनि सायाव होदों आरो जों दिनै नुदों जोबोद मोजां पारफरमेन्स होदों उन्दै गथ'फ्रा क्लासिकेल डेन्सनि बा कथक पारफरमेन्स बिथांमोना खालामदों बे जोंनि थाखाय मोनसे ब्राइट फिउचारनि मोनसे जों होप खालामनो हायो जों मिजिंथिनो हायो आरो आङो बे सोरजिलु एकाडेमिनि जायफोर मावथिफारिया लोगो बिथांमोन दङ बिथांमोनखौ आं गोसो गोरबोनिफ्राय धन्यबाद होदों आरो इयुनावबो बेबायदि हाबाफारिखौ लालांबाय थानो थाखाय आं खावलायहरदों माने आं गोसोखौ जोबोद गोजोननाय मोन्दों माने बे आब'नि माने सोरजिलु मिउजिक एन्ड डान्स एकाडेमियावहाय आङो बे वार्कशपआवहाय आंखौहाय इन्सट्राक्टर महरै लेंहरनायनि थाखाय आं आब'खौ गोजोननाय बावहरो आरो बेजों लोगोसे दिनै जे बेयावहाय फैदों उन्दै गथ'साफोर कथक डान्सनि सायावखौहाय माने सोलोंनो गोसो गुदुं जानानैहाय बिथांमोनहा सिगाङाव मालाबाबो माने कथक डान्सनि बिसोरो बे कथक बेकग्राउन्डनि नङा कथक डान्स बेकग्राउन्डनि नङा मालाबाबो बिसोर सोलोंफेराखैमोन नाथाय बिसोरो माने जोबोद इन्ट्रेस्ट लानानै आरो बिसोरनि आङो बेखौनो बुंनो सानो आं बिसोरनि बिमा बिफाखौबो माने आङो गोजोननाय बावहरनो सानो मानो होनबा बिसोरबो माने 15 डेज सानफ्रामबो दोनबोदों सानफ्रामबो बिसोरखौ नेफैदों माने बे इन्ट्रेस्टखौ नुनानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों आरो गथ'फोराबो माने जोबोद गोसो होनानै सोलोंदों आरो दा बेनो आं बेखौनो आसा खालामो बेखौनो मिजिंथियो माने जोंनि बेवहायबो माने बड'लेण्डआवबो माने इन्डियान क्लासिकेल डान्स जेखौ कथक होनो आरो जेरै भारतनाट्यम बेफोरबायदि गुबुन डान्सफोरखौबो जासे सोलोङो आरो माने बे डान्स कथक डान्स आरो फाइन आर्ट्सआनो होन बा माने मिउजिकआनो होन बेयो माने जोंनि दानि जौगाफुनाय गथ'फोरनि थाखाय बेयो मोनसे बिराद इम्परटेन्ट आरो बुंनो थाङोबा मानो होनबा स्कुलनि उनावहाय स्कुलाव जेसेबां माने फरायनायाथ' जोबोर माने आजिखालि माने गोबां फरायनांगौ जानानै फैयो बेजों लोगोसे माखासे माने बिसोर माने मिउजिक बा डान्स बा फाइन आर्टआवहाय जुदि बिसोरखौ एंगेज खालामोबा एसेबाबो बिसोरनि ब्रेना माने रिजुभिनेट होनना बुंनो हायो आरो बेखौहाय माने
बिसोरो माने एसे बेयावहाय माने टाइम होफायोबा बिसोर माने आरो फरायनायावहाय आरो मोजाङै गोसोखौ होसिननो हायो बेयो माने क्रिएटिभिटि जे इमेजिनेशन बेफोर जिनिसा माने बारायो आरो गथ'नि थाखाय आरो मोनसे खोथाया बेनो आरो टिम वार्क माने बयजोंबो दानि जुगाव माने बयबो माने मबाइल लानानै गावबागाव बेस्थ' जाजोब्बाय नङा होमबा जुदि बेफोरबायदि माने आर्ट बा फाइन आर्टआनो होन डान्सआनो होन बेफोराव जुदि हरोबा माने गथ'फोरा माने मोनसे ज' कमिउनिटि माने टिम वार्क जेरै खालामनो बेफोरबायदियावहाय माने इनभल्भ जाफिनलांगोन आरो लासैनो जाहाथे बिसोरो माने आलदा आलदा बेफोरबायदि जानाय नंला आरो दा बेखौनो होननो सानो बेफोरबायदि मिउजिक आरो फाइन आर्ट्सनि बेखौथ' माने जोङो एज ए केरियार पार्पसावबो लांनो हायो आरो माने माबायावबो माने हबि होननानैबो जों लोगोआवहाय लांफानो हायो बियो माने सासे मानसिनि मोजां माने सुबुं गावखौ गाव दानायावहाय बियो जेरैबाबो हेल्प खालामगोन आरो केरियारावहाय जों बुंनो थाङो कि फाइन आर्ट मिउजिक डान्स बेखौ सोलोङोबा जोङो बे सरकारि साख्रिखौ जुदि मोननो हायाब्लाबो बे गावनि केरियार दानायाव नों मोनसे इन्सटिटिउट खुलिनानै बा माबा मोनसे एकाडेमि बेफोरबायदि खुलिनानैहाय प्राइभेटैहाय जुदि फोरोङोबाबो बेजोंबो माखासे मोनसे आर्निं मोनसे केरियार दालांनो हायो आरो बे नङा जे बेखौ सोलोङोबा जोंहा जेबो माने केरियारानो गैया बेफोरबायदि बुंनो हाया बे माने सेल्फ माने गाव हारसिङैनो नों मोनसे माने रावनिबो सायाव डिपेन्ड जानांगौनि दरखार गैया आरो बेबायदि